हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय माखासे निउस आपडेट लाना फैदों जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक कमेन्ट खालामनानै दाबाव दा खनसे निउस होनाया एसे लेट जागासिनो दं एसे बेराम जादों थ' बिदिब्ला निउस आपडेटनि सायावथ' गिबियावनो दङ 19 आगस्ट खालार खालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलियाव सासे गथ'साखौ गंसे मेजिक गारिया सौख्लायना मिथिस्लाबै खारखोमा लांदों गथ'साया जायगायावनो जिउ गोमादों होननानै खौरां मोन्दों आरो खौरां मोननाय बायदिब्ला बे गथ'साखौ डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय लानानै थांदों गथ'आ 7 बोसोर बैसोनिमोन आरो बे जाथाया जादों 7:30 रिंगासोआव बे जाथाया जादोंमोन आरो नाथाय गारिखौ हमनो हायासै बे सौग्रावलांनाय गारिखौ हमनो हायाखिसै नैथियाव दङ क'क्राझारनि सरलपारायाव सासे लाइमोना जिउ गोमादों 19 आगस्ट खालि मोनदों बे जाथाया एसे लेट जादों आंहा एसे लोमजानाय जादों आफां आसामाव दासान्दि मोनसे थावनिया रंजाथावना थावनि हिसाबै मिथिजानाय जादों बे थावनियानो जाबाय भारत भुटान सीमा खाथियाव थानाय सरलपारा मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि शान्तिनगर वार्ड नं 1 नि सेनि थागिबि बन्दुराम बसुमतारीनि फिसाज्ला मोगथां बसुमतारीया थांनाय मंगलबार खालि सरलपारानि सरलपांगा दैसायाव लोगोफोरजों दुगैनो थांदोंमोन दुखुनांथाव बाथ्रा दि हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय सरलपांगा दैसानि गोख्रैथिजों मोगथां बसुमतारी बुखारलांजायो लोगोफोरा मोगथां बसुमतारीखौ बोखांनो नाजादोंमोनब्लाबो फेलें जायो मख'नो गोनां दि फुंनि समाव मोगथां बसुमतारीनि जिउ गैयै देहाखौ फुंनि समाव मोगथां बसुमतारीनि जिउ गैयै देहाखौ सरलपांगा दैसानिफ्राय बोखांनो मोनोनो नैबे नुनाय सावगारियाव नुनायानो थामथियाव दङ मैहुर सल'मा बिजाब लिरगिरि लोगोसे गेदेरमा थुनलाइगिरि धरनीधर औवारी बिथाङा रुंसारि जाबायनो मैया बर'नि मुंदांखा आगोमा थुनलाइगिरि मैहुर सल'मानि लिरगिरि धरनीधर औवारीया बे बुहुमाव गैलिया मिथिनो मोननाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो बिथाङा देहायारि जेंनाजों नाख्रेबजाना दंमोन गेदेरमा लिरगिरिया आरो मैया मोनाबिलिनि 8:30 समाव गाव उन्दुग्रा बिसनानिफ्राय गोग्लैना अरायनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय गेदेरमा थुनलाइगिरिनि रुंसारि जानायाव गासै बर'नि आफादफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों नैबे सावगारि नुनायावनो धरनीधर औवारी ब्रैथियाव दङ बाक्सा जिल्लानि निकासियाव दिनै फुङाव मैया फुङाव दिनै फुङाव नङा मैया फुङाव दिरिं दैसानिफ्राय हरखाब फैनाय दंग'नि दैया बुंसावनायनि जाहोनाव नाट्यज्योति महन रिजाल्टनि 3 बोसोर बैसोनि गथ'सा रश्मिखौ बुखारलाङो आरो फुङाव मिनिहारा गोसोजों गेलेबाय थानाय बे रश्मिनि गोथै देहाखौ निकासिनि ज्ञानपीठ जौमा फरायसालि माने निकासियाव जा माने मोनसे ज्ञानपीठ जौमा फरायसालि दं बिनि सेराव थानाय दंग'आव बिथांनि गोथै देहाखौ मोनो गामिनि सुबुंफोरा बाथियाव दङ सनितपुरनि डिसि माने महेन्द्र प्रताप सिंह डिप्युटी कमिशनार बिथांनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों मैया आरो दथियाव दङ चिरां जिल्लानि आन्दर गामियाव मोनसे जाथाय जादों तुलासन मोसाहारि हौवा 40 बोसोर बैसोनि आरो बिहा सेथि बिसि दंमोन बिथाङा थैदोंमोन आरो नैथि बिसि हाबा लादों नाथाय 2 बोसोर जाना रायजो जाना गावस्रालायदोंमोन आरो फिन थामथि बिसि हाबा लायो बिथां तुलासन मोसाहारिया आरो थामथि बिसि हाबा लायो नाथाय नैथि बिसिया बे माने 2 बोसोर रायजो जाना गावस्रालायनाय बे नैथि बिसिया समम बसुमतारीया पानबारि आदर गामियाव थाफैना बुधबार खालि 7 रिंगासो समाव थामथि बिसिया 8 दाननि गथ'खौ लाना जिरायनाय समाव माने खामसालियाव जिरायना दंमोननो थामथि बिसिया आरो बिहावा खामानि मावबाय थादोंमोन आरो थामथि बिसि प्लास बिहाव माने सानैखौबो गाग्लोबो बे नैथि बिसिनि मुङा जादों समाव बसुमतारी माने 2 बोसोर रायजो जाना बिथांमोना गावस्रालायदोंमोन नाथाय नैथि बिसिया फैखुमाना थामथि बिसि आरो बियाव सानैखौबो गाग्लोबो आरो खास्रि बिस्रिनो मोखां बाहाखौ गाज्रि जोखोम खालामो सिखाजों हौवाया रैखा खालामनो फैदोंमोन नाथाय उल्थायैसो जाफिनो नाथाय उनाव गंसे गनजों सिखाखौ बुख्लायनो हायो हौवाया आरो नाथाय दा बे नैथि बिसि बिथांखौ FIR होनाय जाबाय दा बिथांखौ पुलिसा लांसिगोन थ' बिनि उनाव दङ स्निथियाव मैया आसामाव गासै कर'ना पजिटिभ मोननाय जादों 1735 आरो बेनि गेजेराव दं कामरुप मेट्र'आव 389 काछाराव 175 डिब्रुगड़आव 116 बरपेटायाव 112 आरो थैनाया 8मोन मैया मीरा बेगम 70 बोसोर बैसोनि आरो लेट सैफुद्दिन आहमेद सानैबो कामरुप रुरेलनिमोन मुक्ता हुसेन 49 बोसोर बैसोनि बरपेटानिफ्राय चक्रधन गगৈ 48 बोसोर बैसोनि लेट साउ तरसा नागपुं 60 बोसोर बैसोनि डिब्रुगड़निफ्राय लेट शुक्ला दुत्त करीमगंजनिफ्राय दरसिं तेरां कार्बि आंलंनिफ्राय आरो दीपकर राहा 40 बोसोर बैसोनि धुबुरीनिफ्राय आरो मैया हगारनानै जादों 2772
रिकभार माने आरो दा टटेल केसेसखौ नायोब्ला आसामाव 82,052 आरो डिसचार्जखौ नायोब्ला 63,120 एक्टिभा दङ 22,708 आरो थैनाया 226 सिम बांबाय जुदि भिडिअखौ मोजां लाइक कमेन्ट खालामदो दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।